मोनसिम दिनैनि बे सेरफांगुरि आनसलिक मार्केट एसोसिएशननि दैदेननायाव मोनसे जुलिनि नब्लाङाव जे सावरायलायदों जोङो दा बिनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय जोंनि आसामनि खना खनला थानाय एनडिएफबि मार्केट नखरनिफ्राय जे गभर्नमेन्टआ जेरैबायदि एग्रिमेन्टआव होखानाय बायदि मावफुंनो गोनां हाबा दङमोन आरो बेफोर हाबाफोरखौ मावफुङैयाव जोङो दिनै आरोबाव गोदानैनो सावरायफिननांगौ सम जानानै फैदों। मानो होनोब्ला जोङो थांनाय गोबां समनिफ्रायनो जों गोबां रोखोम सावरायबोबाय गभर्नमेन्टनि सायाव आरो गभर्नमेन्टजोंबो जोङो रायलायाखै नङा रायलाया BTR गभर्नमेन्टजों नाथाय दिनै रायलायसेयावबो बिथांमोना जोंनि जे बिथांमोननि जे होखानाय रादाय एबा जे माबायाव लिरखानाय बेबादि हिसाबै बिथांमोना मावफुंना होयैयाव जोङो आरोबाव दुखु फोरमायदों दिनैनि बे जथुम्मानि गेजेरजों जे बिथांमोना जोंनि एनडिएफबि थैनाय नखरफोराव जेयानाखि रादाय होखाजानाय बायदि 5 लाख अनसुंथाइ आरो थैनाय नखरफोरनि जे साकरि होनो होननानै बिथांमोना गले गले बुंबाय थादोंमोन। स्वयं जोंनि हाग्रा बिफाननि EM फेरेंगा बसुमतारी सार बिथाङा गावनो बुंदों गावनि खुगाजों खुदनो जेब्लानाखि BTR एकर्ड जादों बे एकर्डनि उनावबो आरो एकर्डनि सिगाङावबो बिथांमोना बारे बारे बुंदों जे जोंनि जे बड'लेण्ड सोरजिनो थांनायाव जोंनि एनडिएफबि दुखुथिया नखरनो जोंनि गभर्नमेन्ट फैनाय लोगो लोगो जोङो मोनफ्रोमबो थैनाय नखराव जोङो मोनफा मोनफा साकरि होगोन होननानै आं दिनै बे नब्लाङांनिफ्रायनो नोंथांमोननो प्रमिस लानानै रादाय होनाय जाबाय होननानै। नाथाय दिनै जोङो नुनो मोनबाय जे बिथांमोननि गभर्नमेन्टआ फैयै फैयै 5 बोसोरानो जोबनोसै 5 बोसोर जोबनो थाखाय दिनै आरो बेसेबां दिन दंबावो बेसेबां सान दंबावो मात्र 4 मासल'सै नंगौना नङा। दा बे 4 मासनि गेजेराव बिथांमोना साकरिनि खोथाखौथ' दोनथ'दो जे मुंख्लं नखरा जे 5 लाख थाखा मोननांगौ अनसुंथाइ बेखिनिखौबो बिथांमोना दिनैसिमाव होजोबनो हायाखै। जोंनि हिसाबाव दङ 3111 जन मुंख्लं। दा बिनि गेजेराव बिथांमोना बे मथा मथि 5 बोसोरानो जोबलांबाय नै दा 5 बोसोरनि गेजेराव जुदि 4 बोसोर 6 मासनि गेजेराव जुदि बिथांमोना 400नि एसेल' बारा होनो हादों अब्ला बे 3111 जनखौ होनो थाखाय बिथांमोननो बेसेबां बोसोर सम नांगोन नंगौना नङा। आरो थांनाय जे दिल्लीयाव जे बड'लेण्ड महोत्सव जानानै थांबाय बे महोत्सवनि गेजेराव आसामनि मानगोनां प्रधान मन्त्रि नरेन्द्र मोदी सारा स्पष्ट भाबै बुंदों जे BTR गभर्नमेन्टआव BTR शान्ति सुक्तिया एनडिएफबिजों एकर्ड जाजानाय नंगौना नङा शान्ति सुक्ति एकर्ड जाजानाय एग्रिमेन्ट जाजानाय। दा बे हिसाबै जोङो BTR गभर्नमेन्टनो बोसोराव 1500 कोटी जोङो थाखा हरगासिनो दङ आरो स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय 800 कोटी थाखा होगासिनो दङ। बेखौ बिथाङा स्पष्ट भाबै रायजो राजानि सिङाव बुंथिदों। नाथाय बे 1500 कोटी आरो 800 कोटीनि गेजेराव बिथांमोना BTR गभर्नमेन्ट हिसाबै मा मावखो दिनैसिमाव नंगौना नङा। जोंनि मुंख्लं नखराव जे 5 लाख थाखा होनांगौ अनसुंथाइ जों साबसिनो होखो आरो बे एनडिएफबि बिदा फंबाय गोथाङै थानाय बिथांमोना जे अनसुंथाइ महरै 4 लाख थाखा मोननांगौ दा बिथांमोननो साबसिनो होखो आरो नरेन्द्र मोदी बिथां सारा बुंदों स्पष्टआवनो जे थैनाय मुंख्लं नखरफोरनो जोङो 5 लाख थाखा गासिबनोबो क्लियार होजोबनो हाबाय होननानै होजोबनो हादोंना आं दिनै BTR गभर्नमेन्टआव सोंदों। थारैनो नरेन्द्र मोदी सार भारतनि प्राइम मिनिस्टार बिथां बुंनाय बायदि जे मुंख्लं नखरनो बिथांमोना 5 लाख थाखा होजोबनो हादोंना आरो होनो हायाखैब्ला मानि थाखाय होनो हायाखै बेफोर थाखाखौ बिथांमोना बबेयाव खरस खालामदों नंगौना नङा। आरो जायफ्रा एनडिएफबि बिदा फंबाय गोथाङै दङ जे बिथांमोननि थांनानै थानायनि बिथांमोननि जिउ राहा खुंनो थाखाय जे 4 लाख थाखा अनसुंथाइ होनांगौमोन बे एमओएसआव लिरनाय दङ दफायाव लिरनाय दङ क्लियार भाबै दा बिथांमोना बे थाखानिफ्राय साबसिनो 4 लाख थाखा होनो हायाखै। बेखौबो आं मोनसे दिनै नोंथांमोननि मिडियानि थ्रुयै बिथांमोनाव सोंथि सोंदों। दा दुखुनांथाव बाथ्राया बेसो जे इसिबां थाखा कौटि कौटि थाखा बोसोराव फैसेयावबो बिथांमोना दिनैसिमाव मानो होनो हायाखै जे जायगायाव एनडिएफबिनि थैनि बिनिमयजों सोरजिजानाय बे BTR नंगौना नङा
BTR NDFB बिदा फंबाय बे 34 years संग्रामनि मोनसे फिथाइ नाथाय दिनै मा खालामदों BTR गभर्नमेन्टआ आसाम गभर्नमेन्टआ बेखौ मोनसे जोंखौ जास्ट मोनसे टपिक भरायनानै दोननाय बादिल' खामानि मावगासिनो दङ जोंनि दुखुथिया मुंख्लं नखरखौ दिनै BTR गभर्नमेन्ट हिसाबै मोजाङै नायसनाखै मोजाङै मान होआखै जों बिथांमोनाव थाङोब्ला बिथांमोना जोंजों रायलायनो सम होआ जायो आरो बिथांमोनखौ लोगो मोनो जोङो बहुत खस्थ' खालामनांगौ जायो आरो गोबां खेब नाजानायनि गेजेरजों जों बिथांमोनजों रायलायदोंब्लाबो जोंनि समस्याफोरखौ समाधान खालामनो थाखाय बिथांमोना जोंखौ माने डन्ट केयार खालामनाय बायदिखौ जों नुनो मोनगासिनो दं दासिमाव जायनि थाखाय जोङो बारे बार दा बिथांमोननि सायाव जों बाथ्रा बुंनांगौ जादों जोंहा बाथ्रा बुंनांगौनि एसेबांनि गोनांथि गैयामोन नंगौना नङा दा आं खावलायगोन जेखिनि सम दङ बे सम थासान्दियावनो बिथांमोना गावसिनि एग्रिमेन्टआव थानाय मथे जोंनि NDFB गोथाङै थानाय बिदा फंबायफोरनि जे मोननांगौ 4 लाख थाखा पेकेज बेखौबो थाबैनो बे 3-4 मासनि गेजेराव बिथांमोना होनांगौ आरो जाय मुंख्लं नखर बे मुंख्लं नखराव बिथांमोना 5 लाख थाखाखौ थाबैनो होजोबनो थाखाय बिथांमोना आखायाव लानांगौ आरो थैनाय नखरफोराव जाय जेरखम फरायनाय दङ जाय जेरखम माने डिग्री लानाय दङ बे फिसाफोरनो बिथांमोना 4 ग्रेड 3 ग्रेडआव साकरियाव सोनानै होनो माने सेस्था लानांगौ आरो सोनानै होनांगौ दिनै बे 3-4 मासनि गेजेराव कारन बिथांमोनहा मावनो थाखाय आरो बारा सम गैला दा आं बेखौ बिथांमोना गुरैयै खावलायगोन आरो जों बावैसोनि समनि गेजेरावनो बे मासनि गेजेरावनो जोङो BTRनि CM प्रमद बर' सारखौ जों लोगो हमगोन बिथांमोना लास्ट मा खोथा होयो जों बे हिसाबै बिथांनि खोथा मथे जों खामानिखौ मावनो थाखाय जोङो राजि दङ आरो जुदि बिथाङा बे गावनि सरकार थासान्दियाव जुदि जोंनि मोननो गोनां एक्सक्रिस हिसाबै 5 लाख थाखा बेखौ जुदि होआब्ला आरो मुंख्लं गोथाङै थानाय बिदा फंबाय NDFBफोरनो जुदि 4 लाख थाखाखौ जुदि होनो जुदि हायाब्ला आरो जुदि गोथाङै थानाय जायफोर बिदा फंबाय जायफोरा साकरिनि थाखाय योग्यता दङ बे बिथांमोनखौ जुदि साकरियाव सोनानै होनो हायाब्ला तो बिथांमोनखौ फैलार सरकार होननानै जोङो बुंनो गोनां जागोन आरोखि दा आं बेखौनो गुरैयै खावलायगोन आरो बिनि गेजेराव मोनसे दङ जे थांनाय 2000 टेस्ट मोन नामा 2000 टेस्ट जे मुंख्लं खाम्फा गायसननो थाखाय माबानि बाक्सा डिस्ट्रिक्टनि सालबारि जे मोनसे साम' हाथाय रुपुहि बेयाव बिथांमोना मोनसे जायगा सेलेक्ट खालामनानै हाखौबो एलटमेन्ट खालामबाय होननानै आं खोनादों जों खोनानो मोनदों नाथाय दुखुनि बाथ्राया बेसो जे बिथांमोना दिनैसिमाव मानो बेयाव मुंख्लं खाम्फाखौ लुनानै होनो हायाखै मानि थाखाय लुनानै होनो हायाखै दा बे कौटि थाखा फैनाय बाजेट फैनायखौ बिथांमोना बबे जायगायाव बाहायदों दा बेबो मोनसे जोंनि थाखाय गिदिर सोंलु दा आं खावलायगोन जे बिथांमोना गावसिनि सरकार थासान्दियाव बे खम समनि गेजेरावनो बिथांमोना बे मुंख्लं खाम्फाखौ गायसननानै होनांगौ आरो बिथांमोना माने जोंनि जेखिनि अभाब अभियोग NDFB हिसाबै फैनाय हिसाबै बे अभाब अभियोगखौ पुरन खालामनानै होगोन होननानै आङो खावलायबाय दिनैनि दिनाव दा आं बेखिनिखौनो बिथांमोननिसिम खावलायनानै आं दिनै बेखिनियावनो दोनथ'नाय जाहैबाय।